नायदि और जगह काय निरक सराय छाई माननाय जे आईपीएफ तिरनि टिप्रालेन खा एडीसी एलाकानो बेस थायो जों आईपीएफ तिरक टिप्रालेन सानो टिप्रामो थारक नि टिप्रालेन सानमानि आबो बरक ताबसु जरा रोड अमानो बसु जरा पे खायनाय डेमोक्रेशन अमरक तो जों क्लियर खनो गया को अमनि बागै बरक बसु जरा ते सान याबो बरक गया तमके सेपरेट स्टेट सानि नांखा नांगो अमसि क कतर बरक बतिनि अमाइकन जोरदार आंदोलन खायथों बर न कबकने टिप्रा मथा निंगै खायदि सारा ट्रिप बमाइके प्रेसार खायमानो सिनि आलादा राज्य बाइके नामनो अमनो श्रेष्ठ खायथों बरबो अमसि जों सावनो मचो किन्तु आतानि खलि सिना मुतुमनि जे नरकनि आगि आईपीएफ ति जिथा नर एलायंस में बीजेपी पर हांगा आत्मनिया बोलुको नरकनि आईपीएफ ति मिनिस्टर फॉरम मानखा जे सरगिए जे मकरसा ते परसेंट के डेवलपमेंट के आत्मनिया बोलो बाकी प्रमोशन जे जोन ऑब्जेक्ट पाइ माने के नरक मिनिस्टर आत्मनि गोतानि प्राले नि बागे जवाब लाइ तुनि नरकनि असेंबली हो ति प्राले नि कक्सिजन छे मिसिं मामु तिले तम सुमुना असेंबली वो कक्ति सामा बाइसदु सिमी टिप्रालेन माने हाय कगिया तबे टिंगति सरकार स्टेट गवर्नमेंट बो जों तिनि मेमोरेंडम नि बिसिंति जों गोबांमान नि बिसिंति रय दङ सेंट्रल गवर्नमेंट प्रेसार खायतों बसर बुरं जों खायतों बस कान 23 तारिख बो जों हायनो हाय दिल्ली थां दङ अमायकन जन्तर मंतर जों हम ददम खलाय जों तिनि टिप्रालेन बा कक सायबनाय सिरिखौनाय जों कटाल एमपी रो बे मालायनाय मंत्री रो बे मालायनाय तमनि बांगै टिप्रालेन बा जों तिनि खक्सर दंखा तिनि दफार कमान नाय दंखा मन बा जों दायति खलाय जों तिनि नेरनि कायसे पार्टनार दंमोन उनो जों खायरावगै जों तिनि सामुंनो जों दायति खायदि ओ कगनो जों खायनाय कगनो जों सानाय 2009 नि तिनि प्रत्येक बছरनो जों 2 बार 3 बार जों सेंट्रल गवर्नमेंट रो बाय ओ कगनो सालाय दं बक्सा आईपीएफ टिप्रालेन कक सायानै सानाय रक जों सानो मसो जे आईपीएफ तिरक चें फाइयो जे मेमोरेंडम रमानि ताबक बाय कय 12 जा खमचिन थानो कागज दङ नाय फैदि जों बुसुक जरतै प्रेसार दं तिनि आईपीएफ तिरक तिनि सारा टिप्रालेन बाय कक सावैसि तिनि सारा टिप्रानि बरक सिसावो तिनि जाति दफा बायके थामचां लायनाय ओ कक सिसा जागमनि जों नगो अमनि बागै तिनि असेंबली वो तिसा खामाने टिप्रालेन माने हाया असेंबली वो तिसा माने यागोनबो तिनि गोबां मा जिनिस जों मायां तो चिन टिप्रा सारकनि सुदु असेंबली पास खायकेन माने जा अब मायां तंमला हायबानो अमो मेटारिया आंदोलन मा खायनाय आसु कचां बे जों माया अमन बा साथारै सामुं मा खायनाय खारियावगो जों मा खायनाय खाबाक सके जों मा खायनाय अमन बागै सि जों दिनि जे मानिया साथ आइगे जे जों खायबै साराते बाबो सिसारै रखा टिप्रालेन ओ आईपीएफ तिरक बुकं बारक दिनि टिप्रालेन एडिशनल कानो सांकाने सिजारो रमनि अमन तेबैसा जों रिभाइव खायति सावै बस कानि दिनो तेब जोरदार आंदोलन खायबै प्रेसार जों तेब रवै बैनि देशआव जों बैनि राज्यआव माइ तंकाके सिन टिप्रा साके ताम माइ तंनिबा अन बाव जों तिनि नगो आसो गइले टिप्रालेन माइया